आंखौ साफा फानना जाजोबदों आं खानो बानानै खादोंबाना बोरमाखौ फानना जाजोबबायनो बुरैया जब्रा जादों गासैबो फाननासो जाजोब्बाय बोराया जोंनि आइखौहाय न'आव लाबोबाय फाइनालि गोख्रोंसिन जाबाय दा आयै गोख्रोंसिन जायाखै मुलियानो गोरोन्थि गोरोन्थि जानांगौ होनगासिनो मुलियानो मुलि जानांगौ ने लास्ट बेनो जास्राबाय फुंनि मुलिया बेनो लास्ट ओमफ्राय बेनि उनावहाय नै गरनैल'सो होयो ओमफ्राय आरो गोदान दंबावोसो गोदान हरबावबायसो मुलिया एसे राखांसिनबाय दा खैदिननि उनाव न'आव फैफिनबाय जानाया बेसेबां जाखोथाय जोङो 9 थारिखआवनो थांदोंमोनथ' ने बाबा 9 थारिखआव थांनानै मैया 18 थारिखआवसो फैदों खैदिन जाखो जि गोबावसै न'आव थाया एबार गन्थंआवल' सनोसै ओरै नायदोब्रो माबा नालाय मा होनो गन्थंजों थै ओंखारनाय नालाय ओंखायनो नैबे स्प्रेखौ होनांगौनो फुङाव खनसे मोनायाव खनसे बे मोनानिया बै फिसाखौ होनांगौ दे बाबा ओमफ्राय बे फुरानाया बेखौ फुङाव होनांगौ ओरै द्रप मोनसे बांद्राय हरनाङा जाबाय दसे थाथ' इदि स्प्रे बाब्राबलायो स्प्रे होग्राया ओंखायनो ओरैहाय दङ जोंनि बाबाया हारसिं थानांदों ने हारसिं ओंखाम संनानै जानांदों थाबाय दे नै जोंना बाबाया हारसिं थानांदों न'आव रावबो गैयामोन नालाय सानैल'सै बोराय बुरै ओमफ्राय ओंखाम संनानै जादों हारसिं थुरसिबो सुनानै जानांदों फार्स्ट टाइम लाइफआव बिदि खामानि मावदों दा नों सिथ्लाबो सिबनांगौ न'बो सिबनांगौ बेस्रा बाबा लाइफआव फार्स्ट टाइम बिदि खामानि आदार होनांगौ मोसौ खानांगौ बोरमाखौ फानना जाजोबबाय ओमफ्राय आंखौ साफा फानना जाजोबदों आं खानो बानानै खादोंबाना बोरमाखौ फानना जाजोबबायनो बुरैया जब्रा जादों गासैबो फाननासो जाजोब्बाय बोराया खानो हायिनि फानबायनोहाय मा बेस्रा दे ओमफ्राय मा लाबोनांगौ होनदोंलै बाबा बानलु सामब्राम थाव गोथां जिरा मस्ला गेसनि लाइटार दे जाबाय औ जाबाय मुलिया माबायानो लाबोनांगौआनो जि लिस्ट हरखाबाय बावबोगोन ना मागोन स' दिनै जोंना आमटेका बाजाराव थांनो ओंखारदों थांनोसै आमटेका बाजारावहाय ओमफ्राय माबा मोनबोयो नोंथांमोननोबो एसे देखायगोन जोंनि आमटेका बाजारखौ नै न'आ हाग्रा जाजोब्बाय मानसि गैयिखायनो बाबा मानसि गैयिखाय न'आ हाग्रा जाजोब्बाय रेनकट दं सिङाव थ' फार्स्ट टाइम स्कुटि सालायनानै थांसै आमटेका बाजाराव अ माय गड छोटु आंखौ नेदों नोङो नै बोरमाया जि अन्थाव ओइ फै नै जोंना लेरख' फिथाइबो मोनजासिगोन सोर जानो गोसो जोंनाव जाफैनो हागोन दे लेरख' फिथाइया नै नायलाय जों मा जाखो आमटेका बाजार थांनो फैनाया अखा हानानै नै सोरनिबा दखानावसो हाबनानै दं गोजांजोब्बाय जि गुसु बार जोंथिं एसिबो नाङा फांखाबो नाङा जि थान्दा गोजांनायबावसो ने दाबो गोजाङो जि गोजाङो दाबो हराव गोजांदोंमोन आं ओमफ्राय ब्लांकेटखौनो मोनाखै एसे हागाबावबा रेनकट गाननानै थांसै बे जोंनि आमटेका बाजार सब बर'फोर गोजा दै जोंनियाव ओरैसो सोंहैनांगौ नागिरनायखौ अखानि थाखायनो नै माबोरै जाहोनांगौ जि अखा हाबोबाय गोजांजोबबावबायसो फाइनालि जोंनि गामि मोनफैबाय ने आब' बिराद 2 घन्टा बाजार जाबाय अखा हानानैनो थांख'नो हाखायाखैमोन नालाय सादा माखाखौ खिथाबायनाय जोंनि गामिया नै बेनो जोंना न'आ मोनबावबायसो ओइ बोरमाया मोनबाय बुस्थुखौ मायाव हरबावगोन मा दै गनो अबेया कारेन्ट फैबाय होमबालाय दाख्लैनो फैदों ओमफ्राय सिनिफ्राबो माइमोन बिदि हरफाजोबदो सिनिखौसो नांगौ आब'नि न' मोनबाय ओमफ्राय दा थांसै जोंहा नै बिथिं हाबलांनांगौ आब'नि न'आ चटु खारबोदो आयै बेस्रा खारबोदो चटु खारबोदो मुथु हाबाव नै इफोरबायदिखौ आं जि फिथाइ दंजोबो मैगंफ्रा फाइनालि न' मोनफैफिनबाय
दा बाबानो आइनो ओंखाम संनानै जाहोनांगौ बिराद ओंखाम खुयो थाब थाबनो मुलि जानाय मानसि नालाय ओंखायनो थाब संनानै जाहोनोसै ड्रेस सोलायनायनि उनाव दैया गगाबाय आयौ जि सुनांगौमोन दैया गगाजोब्बाय हा सेस हाग्रा जाजोब्बाय नै नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि न'खराव जुदि सप्तानैसो जुदि बिमा गैयाबा माबायदि जानानै थायो न'खरानो आयु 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 गाबोन खामला हाजिरा लेंहरनांसिगोन बेफोरखौ फुनो थाखाय सान्दुं दुंबा हाजिराफोरखौबो मोनलायलाया जोंथिं खस्थ' थेवबो सोरबाफोर अननानै फुना होफैगोन खोमा खाथिनि बाजैमोन आइया 20 दिनसो बारा जाबाय न'आव गैयिया आंनो फैनानै 15 दिन जाखासिगोन बिनि 10 दिन आगोलनो आइया हस्पिटालाव एडमिटेड जाखादोंमोन लाबोनानै आरो एडमिटेड जाहैफिननायावसो आं फैदों ओमफ्राय नै नायदो न'फोरा माबायदि जायो बिमा गैयाबा सेस हाग्राया नायजाला खाथि खाथिसो जोंनि गामिया बिदि खिरखि खुलिबानो नुहुरलायलायनाय आरो जेबो गिनाङा ओमफ्राय जों बेराबो होआ बेरा होबाबो गाज्रि जाबाय थायो बेराखौनो होनो हाया बारियानो गुवारथार नालाय डाइरेक्टसो होनांगोन 10 बिगा 8 बिगा थैगोन एफा बुरजाखौ बेरा होनांगौबा आं रावबो गैला आइजों आफाजोंल'